खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै 23 अक्ट'बर 2020 शुक्रबार फैदो दिननि सानजौफुनि बा बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। लोगोफोर दिनै बांद्राय खौरां गैया बा दिनै सानजौफुआव बांद्राय खौरां गैया। जाखिनि खौरां दङ बैफोर खौरांफोरखौनो फारि फारि बेखेवनोसै। गिबि खौराङा जाबाय त्रिपुरा पुलिसनि ERSS एबा इमारजेन्सि रेसपन्स सापर्ट सिस्टेमा सानै त्रिपुरानि सिख्लाफोरखौ माखासे दुथांनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो हादों। माने बैसोर दुथांफोरा बैसोर सानै सिख्लाखौ गुबुन रायजोआव फानहरनो नागिरदोंमोन, नाथाय ERSSनि मददजों बैसोर सानै सिख्लाखौ बैसोर दुथांफोरा गुबुन रायजोआव फानहरनो हायासै। लोगोसे आसाम लखिमपुर जिल्लानि रुरेल एन्ट्रिप्रिनियर्सआ गोबां औवा एबा बेम्बुनि बानायनाय मुवा बेसाद बानायगासिनो दङ आरो बैखौ आबहावानि रैखाथिनि थाखाय बानायनाय जादों होननानै बुंदों आरो गोबां मुंबो मोनगासिनो दङ। गुबुन फारसेथिं थांनाय बुधबारखालि आसाम पुलिसआ दरं जिल्लानि दुला पुलिस थानानि सिङाव थानाय फाकिरपारा ओनसोलाव नकलि रां बानायग्रा ग्रुपनि सानै मानसिखौ एरेस्ट खालामनो हादों। बिसोरनि जायगानिफ्राय 600टा 500 रांनि नट मोननाय जादों। हमजानाय सानै सुबुंखौ जाकिर हुसेन आरो आब्दुल कुद्दुस होननानै मिथिनाय जादों। बिसोर सानैबो मुस्लिम मानसि आरो दा बिसोरखौ पुलिसआ एरेस्ट खालामनानै माखासे सोंथि सोंनो थाखाय कास्टडियाव लांनाय जाबाय। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय राजस्थानाव गावनि बिसि आरो गावनि गथ' गथायखौ खास्रि बिस्रि गोबौ हाथियारजों जायबा बुथारदोंमोन देवेन्द्र शर्मा बैखौ गामिनि मानसिफ्रा फासिनि साजा होनांगौ नङाब्ला थैजासिम जोबथेसालियाव दोननांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों। जोबोद दुखुनांथाव खौरां। बे खौरांखौ नोंथांनो दहाय फुङावनो होखांबायमोन आङो। आरोबाव गोदान खौरां मोननायखाय आरोबाव होफिननाय जाबाय। लोगोसे रिपर्टनि बायदिब्ला जोंनि बे हादोराव दुर्गा फुजाखौ फालिनो हायैनि जाहोनाव फुजा गिदिंग्रा एबा मेलाफोराव गिदिंग्रा जायफोर सुबुंफोरा मेलाफोराव गिदिंनानै माल बुस्थु सना आसानफोर फानो बैसोर सुबुंफोरा बे बोसोराव जेरावबो थांनो मोनाखै। दा बेनि जाउनावनो बिथांमोना रायजोफोरनि सिगाङाव बा पाब्लिकफोरनि सिगाङाव गोबां दुखु मोननाय फोरमायदों। गुबुन खौराङा जाबाय बड' एक्ट्रिस जोंनि बर'नि मुंदांखा एक्ट्रिस एबा पान्सि ब्रह्म बिथाङा बेस्ट एक्ट्रिसनि बिग साउन्ड इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलनि मुभियाव सेलेक्ट जाबाय। जोबोर मोजां खौरां। जोंनि बर' हारिनि एक्ट्रिसफ्रा जौगागासिनो दङ आरो एक्टरफ्राबो जौगागासिनो दङ। लोगोसे जोंनि बर' एलबामानो जा बर' फिल्मानो जा गासैबो डेभेलप जानायनि लामायाव थांगासिनो दङ। आं बे खौरांखौ मोननानै जोबोर मोजां मोनदों। बिथां पान्सि ब्रह्मआ सेलेक्ट जाबाय। अब्ला दानिया फैदो जोबथारनाय खौराङाव। जोबथारनाय खौराङानो जाहैबाय जोंनि बर'नि मुंदांखा एक्टर जायबा लिंसार बसुमतारी बिथांखौ लानानै आरबि फिल्म प्रडाक्सन जायबा इउटुब चेनेल दं आरबि फिल्म प्रडाक्सन रिया आब'नि बिथांनि इउटुब चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामगासिनो दं होननानै रिपर्टआव मोननाय जादों आरो बेनि जाहोनखौ राजखान्थिनि जाहोन होननानै खौराङाव मोननाय जादों। लोगोफोर दिनैनि सानजौफुनि बा बेलासिनि माखासे गेदेर फिसा खौरांफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा जेरावबो शेयार खालाम। आरो दासिमबो जुदि नोंथांमोना आंनि बे प्रान्जल नार्जारि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। बाय बाय।